खनफ्रोमबो सोरखारजों सावरायनो थांनायाव बर'फ्रा जेनदों थगायजादों बेनिखायनो जों सांग्रां जानांगोन एनडिबिनि गायसनगिरि डिआर नाब्ला रन्जन दैमारि सार आरो लोगोसे प्रमद बर' सार आरो हाग्रामा महिलारि सार बिसोर साथामनि गेजेराव दिनैनि गुबै टपिकआ हेलौ मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनखौ बे आंनि बसखौ बर' इउटुब चेनेलाव बरायग्रोनानै खुलुमग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा एनडिबिनि गायसनगिरि डिआर नाब्ला रन्जन दैमारि सार आरो लोगोसे प्रमद बर' सार आरो हाग्रामा महिलारि सार बिसोर साथामनि गेजेराव दिनैनि गुबै टपिकआ स' नोंथांमोना थारैनो ससे क्लिपखौ नुनानै थारैनो बुजिखाबाय मानि लाइनाव दिनैनि भिडिअ स' अब्लाबो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां स' इम्परटेन्ट बे बाथ्राया स' नोंथांमोना नायजोबनानै जोबनायाव कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दिनै डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारा जेब्लानाखि जोबथेसालियाव थांनायनि सिगां जे बाथ्रा बुंदोंमोन थारैनो बिनि बाथ्राया दिनै फारि फारि आरो मोनफा मोनफा जागासिनो जोंनि एनडिबिनि गायसनगिरि डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारनि बुंनाय बाथ्राया दिनैसिम आरो दासिम फारि फारि मोनफानिफ्राय मोनफा दिनै जागासिनो आरो लोगोसे आरो जोंहा बिटिसिनि बारग'सिब हाग्रामा महिलारि साराबो बुंखादोंमोन बैफोर समाव जेब्लानाखि बिटिआर सुक्ति जादोंमोन आरो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जेब्लानाखि बिटिसि इलेक्सन जादोंमोन बे समावहाय बिथाङा बुंखादोंमोन जे बिटिआर सुक्तिया मोनसे नंखाय सुक्ति आरो बे बिटिआर सुक्तियाव जोंहा रावहाबो रायजो राजाफ्रा गोजोननाय गैया होननानै हाग्रामा महिलारि सारा बुंदोंमोन थारैनो बिथांनि बुंनाय बाथ्रायाबो दिनै मोनफानिफ्राय मोनफा जागासिनो आरो जाफुंगासिनो स' थारैनो बाथ्राया गोबां साननो गोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दिनै आरो जोंहा इउपिपिएलनि चिफ जोंहा प्रमद बर' सारा जेब्लानाखि बिटिआर सुक्ति जानानै जेब्लानाखि बिथांमोना बिटिसि इलेक्सनाव जेब्लानाखि केम्पिं खालामदोंमोन अब्ला बिथांमोना बुंदोंमोन जे रायजोफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां आरो सान्थि गोरोबथा जेसांनो एनडिबिफोर दङ स' बिथांमोना न'खरावनो थानानै बा दिनै आसाम पुलिस बा आर्मिफ्राव जइन जानानै बिथांमोना न'खर संसार सलायनो हागोन नाथाय दासिमबो बिथांमोना बे जोंनि बिटिसि बा बिटिआरनि चिफ जोंहा प्रमद बर' सारा दिनै एनडिबिफोरनि थाखाय मोनसेबो खामानि मावनो हायाखै सोरनोबा साफा सानैनि थाखाय माखासे मोननांगौ खिनिखौ होनो हादों नाथाय गासैबो एनडिबिफोरनो बिथांमोना होजोबनो हायाखै स' बाथ्राया गोबां साननो गोनां जानानै फैदों आरो लोगोसे जोंहा बिटिआर सुक्तिया जाहैबाय मेनआ जोंहा एनडिबिनि गायसनगिरि डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारखौहाय जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनायनि बाथ्रामोन नाथाय बे बाथ्रायाथ' गोबां गोजाननि खोथा जानानै थाबाय स' डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसांनो केडारफोर जोबथेसालियाव जोबजानानै दं दासिमबो बिथांमोननि केसा उइद्र' जानानै फैयाखै स' नोंथांमोना थारैनो मिन्थिगौ दिनै बेसेबां सैथो फैबाय थानाय बिटिआर बा बिटिसि इलेक्सनाव नोंथांमोना एसे सानै हयै नोंथांमोना भटखौ जाहाथे होयो आरो जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय जे जाय सुबुङा जोंनि थाखाय खामानि मावगोन बे मानसिनिसो जोङो भटखौ होनांगौ स' रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन जोंहा आरो फारसेजों दङ जोंहा मानव गेदेर बिस्वजित दैमारि सार स' बिस्वजित दैमारि साराबो दिनै जोंनि बर' हारिनि थाखाय बै समावहाय गोबां खामानि मावदोंमोन थारैनो नोंथांमोना नुदों स' नोंथांमोना नायबानो जाबाय जोंहा मानव गेदेर एनडिबिनि गायसनगिरि डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारनि गुबै टपिकखौ स' नोंथांमोना बिनि टपिकखौ नायग्रो आरो बिनि उनाव मोनफानिफ्राय मोनफा नोंथांमोननो टपिकखौ होगासिनो जोंखौ रावबो बे बुहुमाव फेजेननो हानाय नङा जों जागोन देरहासार गेदेमा आलासि आरो रायजो राजा नोंथांमोन जों मिथियो जे जि सावरायनाय बिनो बयनिसायबो गोजौ थाखोनि नांनाय जुजिनाय एबा दावहा बुजाबुजि खालामनो एबा गोरोबथालायनो सावरायनाया बयनिख्रुइबो देरसिन जुजिनाय नांनाय होनना जों मिन्थियो बर'फ्रा बेखौ थांनाय 50 बोसोराव मोनदांबोदों खनफ्रोमबो सोरखारजों सावरायनो थांनायाव बर'फ्रा जेनदों थगायजादों बेनिखायनो जों सांग्रां जानांगोन जोबथा आरो जौसिन मेलेम आरो गियान गोलो बाहायना दावगालांनाय 24 जुनाव आं नोंथांमोननि अननाय बरायनाय अनसायनाय सिबिनाय आरो हेफाजाब आरो मददखौ नुनानै सोमोनांदोंमोन गोमोदोंमोन थेवब्लाबो आं सानदोंमोन बेखौ गोख्रैनो बावलांनो हागोन होनना नाथाय दिनैसिम नोंथांमोना आंखौ बावनो सम आरो खाबु होआखिसै दिनैसिम नोंथांमोना लैहोर केम्पआव फैना आंखौ जिबायदियै बरायदों अनसायदों सिबिदों आरो हेफाजाब आरो मदद होदों बेखौ नुनानै आरोबाव आं
सोमोनांदों आंहा नोंथांमोननो होफिननो जेबो गैया नोंथांमोननि हारि बायदियै थांनानै थानायनि जि स्पिरिट जिउमा एबा आत्मा बेखौ नुनानै आं इनायनो गोमोदों सोमोदों आरो रंजानायबो मोनदों अब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै हो